बरियासिनबावसो नै ने भिउआ नायदो ओइ बुंनाङा भिडिअबो ओरै नायदो ओरै सिख्लाफोर मोजां मोजां दंथारो नै बै नामा बैयाव सोर थायो राजानि कचबिहाराव बेरायगासिनो दं जों कचबिहाराव हो नङा नायनि बैयो मोजां बोरमा बेदरा दासो लाबोदों नामा नायनि दोननांगोन गोथाव जादोंथ' बोरमा बेदरा सिनायगोन सिनाया माथो राजानि न'खौलाय ए होद सान्दुं मोनानोलै ओरैलाय नायनि जिरायबाय थानो बरियानै नायदो ओमफ्राय ओरैहाय कच किंडम बिदिबासो मोजां नुयो नायदो बरिया नायदो महाराजा नारपिन्द्र नारायण बैजों रानि दङ नैबे उन्दै थानायजों बे रानियाबा सोर महारानी सुनिति देवी महारानी सुनिति देवी ओमफ्राय बैजोंबा सोर नैबेखौ नायनि महारानी इन्द्रा देवी बेखौ नायना महाराजा जितेन्द्र नारायण ए महाराजाया बेसो दे नोंसोरा खेब जागासिनो दं बा नै बियो माबाफ्रा बियो राजानि मैदेर खर'मोन राजानि मैदेर र' जाबाय गोजौनिफ्राय गाहायाव माबायदि नुहुरो नायदो देखायहरलां मोजांथ' मोजां ए ओरैहाय साबसिनबावसो नै न' एन्ट्रि ओरैहाय एन्ट्रि गैया आरो न' एन्ट्रि ओरैहाय साबसिनथ' ओरैहाय हाबहोआखिसै न' एन्ट्रि ओरैहाय हाबहोआ नै नैबावल' होनदां नै बिहाय देखायनोसै एसे आदसा बेलाय नै राजानि सिलाय बायदिसिना राजानि सियार नै बियो राजा जिरायोमोन गोदो बा बै गोजौनिफ्राय माबायदि नुहुरो नायसाय बैयो गेट हाब बिबार बारिया जिरायबाय थानो मोजांलै ओरैहाय नायनि हेन्डसाम मोजां नङा मोजां नङाथ' र' आंखौ खेबलाय माथो ब्लार